Hi guys, good morning and welcome back to the any vlog. That time जाबाय 6:17 फुंनि बाय मर्निं वाक फैदोंमोन निजरा बियो निजला पिकनिक स्पटआ नै माबायदि हालत जानानै दं नोंथांमोननो एसे देखायलांनो होननानै भिडिअ बानायनो सानदों आं। स' दैबो देरबोदों नै देरनानै दा बिजों दालाङा नै दासो बानायहांदों ओरै नांदरबारि गामि दङ नांदरबारि होननाय गामि ओरैनिफ्राय स्टुडेन्ट बायदिसिना फैयो बिराद दिगदार जायो गभर्नमेन्टआ गैया बेखौ नायथारासै दासिमबो दाथ' गथ'फ्रा स्कुलाव फैनो मानो सावथालपारा देवस्रिजोंसो फैनांबाय बिसोरो औवानि बानायो बेखौ दैज्लां दै देरबोबाथाय गैया ओरैजाय लांदां नै बेखौ गामिनि रायजो राजाफ्रा औवाजों बानायो हेबनानै गभर्नमेन्टआ गैया बेखौ आद्रा खिद्रा खालामनानै बोरै जाखो ना फैसा जाखो ना मा जाखो मिथिला खिन्थु दालाङा दासिमबो जायाखै आरोना नै दा बेखौ बारनानै फैनांगौ नै गोरलैफ्रा स्कुलाव थांनोबा दाथ' बेजों फैनो हागोना आसा खम स्कुलाव दिनैथ' सानडे आरोना दिनै रबिबार स' नोंथांमोनहा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय एसे दा नै नायनो हागोन हनै माबायदि बारबोदों बे दैया देरबोगासिनो नै बेजों उन्दैफ्रा स्कुलाव मारै थांगोन स्कुलाथ' सान्थिफुरावसो थांनांगौ बै बारै गामि दङ बारनानै बेजों ओमफ्राय बेयावथ' नै दालां गुसेब दङ जेनेबा गोदोनिफ्रायनो दङ बियो स' बाहायबो लोमजाबा साजाबा एम्बुलेन्स बायदिसिना हाबजाया थेलाफोरजों बैसिम लाबोनानै ओमफ्रायसो एम्बुलेन्सआ बैयाव थाबाय बेनिफ्राय लांबाय ओरै बाननानै बा बामनानै बिदि आरो बिराद गाज्रि हालोद दासिमबो नै बेजों खुरहांलायबाय नै दानो होमबाथ' दैया देग्लाय बेजोंसो खारबोगोन नै बेजोंसो फैगोन आरो देग्लाय दैया होमबा दा नोंथांमोननो देखायनि आं निजला पिकनिक स्पटआ मा हालोद जानानै दं नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव बोराया बारनो हायासै न'आव थांफिनबाय दै बारनो फैदोंमोन दखानाव थांगौमोनदां बेस्रा बारनो हायासै आयदै आंबो सेन्देल खुना लानि बारलांनायनि बे ओरैजाय हागोन ना हाया माने होननानै बुङोबा स्पटआ बैजोंसोमोन ना पिकनिक स्पटआ नै बिसि गोथौथाय दैयालाय बारा गोथौ नङा अयथासार दाहारखानो दैयालाय सौलिल' दाहारथार केमेरा गबाथाय मोनखाला आरो ओरैबायदि गुबुंलेखा दैया खना सिबायदोलै आंना नै लोगोफोर दा माबायदि गोथां जाजोबखो मोनसे सम आरोना बेयो मोनसे समाव माने मोनजोबो आरो फुरा क्राउडनि थाखायनो मानसि अभार जानायनि थाखाय बिसोर हाग्राफ्रा दासो नै हां मोनफिननाय बायदि जाबाय आरोना गोथांनो दासो अखा हानानै गोथां जाजोबफिनबाय नङाबा फुरा मोनजोब्बायमोन दा मोनसे समाव नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारिसिमावहाय मानसियानो जोबनो थाङा आरो बाहाय फुरा फुल क्राउड जाबाय थायो नोंथांमोनाथ' सोरनिबा भिडिअ नुखाबाय जानांगौ गिदिर इउटिउबारफोरनियावबो आरो नोंथाङाबो फैदोंबा मिन्थिखागोन दा नै नोंथांमोना नायनो हागोन बेफोरबायदिनो दासो फार्स्ट स्टार्टिं आरोना बे नै दासो मोनजेनदों आं गेजेराव हाबनानै खिन्थाबावगोन नोंथांमोननो फार्स्टनिफ्रायनो नै माबायदि बेफोरखौ फोसाबग्रा नायग्रा गैला दा मानो होननानै बुङोबा कमिटिया अनलि 1 मासल' पारमिसन मोनो बेखौ खुंनो थाखाय स्पटखौ बानायनो थाखाय माने 1 मासल' पारमिसन आरो कमिटिया बिनि उनाव बाहाय रावनिबो दायथ' गैला होनजायो खिन्थु गामिनि लकेल सेंग्राफ्रा खस्थ' खालामफैयो नायफैयो माने प्रब्लेम जानायफोरखौ सल्भ खालामफैयो दा बिसोरबो हाबाय थायाना बिसोरनाबो खामानि थायो गामिनि सेंग्राफोरनाबो स' बिनि थाखाय बिराद प्रब्लेम आरो बाहाय सोरबा बे बाइक सानायनि प्रब्लेम बाइक सानाय खाथि खाला बैयाव न' दंना खाथि खालायावनो बिराद कमप्लेन होबाय थायो डिस्टार्ब बेनि थाखायनो फैनानै बाहाय बाइक रेप खालामफैयो स' कमिटिखौ बुङोबा कमिटिया गामिनिफ्राय लकेलनिफ्राय आरो 50%बो गैजोबा दे हमनानै ला 50% दङ गामिनिफ्राय जेनेबा ओमफ्राय माखासे बायह्रानिफ्राय गोजा बायह्रा गामिनिफ्राय सोरबा मानसिफ्रा सानो जेनेबा गामिनि गोजा होननानै लकेल गोजा होननानै खिन्थु निज्लागुरिनिफ्राय नंजोबा कमिटिया बायह्रानिफ्रायबो दङ 50%आनो बायह्रानिफ्राय 50 बा 60% बांसिनानो आरोना लकेलनिफ्राय बारा गैया
सेंग्राफ्राथ' फ्रायानो गैया होनजायो माने सेंग्राफ्रा कमिटियाव गैया बे निज्लागुरिनि सेंग्राफोरा बांसिनानो हनै दखान होनो थांनो नागिरदों उन्दैबो दङ नै माब्रै बारलांगोन बिसोर दैखौ गानायहैदों थौलेना गोथौ दा बे दालाङा जायागौमानि हान्थिनो दिगदार जासिगोन बिरादनो थांनो सेस्था खालामगासिनो उन्दैबो दङ लोगोफोर बेनो निज्ला पिकनिक स्पटनि दानि हालोदा नै माबायदि जानानै दं गास्राफ्रा नै दाथ' बाव फोसाबग्राबो गैला जेब्ला कमिटिनि आन्दाराव थायो अब्लाथ' फुरा क्लिनिंबो जाबाय थायोमोन खिन्थु 1 मासल'खा नालाय पारमिसनानो 1 मासनि उनावथ' बाहाय माबायदि हालोद जानानै थायो नोंथांमोनहा नायदो नै बेथ' जेबो नंबावा आरो सिङाव थाङाखै आं नोंथांमोननो ओरै देखायनि एसे नै बावनो मोसायोमोन फुल क्राउड अदाबफ्रा नै दासिमबो नै बेफोराव नै कमिटिनि न' गैयामोनबा बाहाय न' थायोमोन कमिटिनि नै बाहाय सिफायजोब्बाय जेबो गैला दैयाबो देरबोबाय बिराद साउन्ड जागासिनो दैया लोगोफोर बेजोंनो दालां थायोमोन दालाङाथ' पारमिसन जोबनाय लोगो लोगोनो सिफायनाय जायो बेजोंनोमोन दालाङा बैयावहाय बै जे सारबाय थादोंना नै बाहायनोमोन दालाङा सिफायनाय जाबाय पारमिसन जोबबानो सिफायो दालांखौथ' दोनबाय थानो हायाना मानो होनना बुङोबा बाहाय माने बे दालां थायोबानो आरो बांसिन आनकन्ट्रल जायो क्राउडा फैबाय थायो दा कमिटिनिथ' दायथ' गैला बेनि थाखायनो सिफायनांगौ जायो दखाना नैबेजों थायोमोन दखाना नैबेजों दखान जायोमोन आरो बाहाय ओमफ्राय स्टेज प्रग्रामा नैबाव जायोमोन जेसि बिथां फैयाखै होमबा नैबेजोंमोन स्टेज प्रग्रामा बे स्पटआ थायोब्लाथ' गोबां मानसियानो भिडिअ खालामनो फैयो खोन्थायो समायना जायगा माखासे गोजान गोजाननि मानसिफ्रा दासिमबो फैयो गवालपारा मैयाबो फैदों गवालपारा दुधनाय कृष्णाय आरो ओरै बेंगलनि माने फैयो दासिमबो ओमफ्राय बिथांमोना खबर मोनदों ना मोना मिन्थिया गोजान गोजाननिफ्राय फैनानै पिकनिक जानो मैयाबो हाबफैदों बास गंसे ओमफ्राय भुटानाव थांफिनबाय बिसोरो बन्द' जाबाय होननानै मिन्थिनानै आरो बाव बेदर हांनानै जायो नै दासिमबो सोरबा सोरबा फैनानै ओमफ्राय बिनि हालोदा नायदो मा खालामखो बे मा जाखो मोनसे समाव बुङो आरोना बाहाय आइ लाभ निज्ला बेबो थायो बैयाव मेन स्टिकारानो आइ लाभ निज्ला निज्ला जिन्दाबाद नाथाय दा गैया माबायदि हालोद जानानै दं नोंथांमोनहा नुखाबाय स' लोगोफोर आं बै गेजेरजों हाबासै अयथासार बथल गोबाय दङ बै गेजेरजोंहाय सेन्देलसो गानबोदों नालाय माने सिनायला आरो अखा हाबाय नालाय नै नायनो हागोन नोंथांमोनहा बिदिनो जौ बथल गोबाय दं आरो भुटाननि उइस्कि नै बियार बथल गोजा बे नै बिराद केयारफुलि थाबायनांगौ अबेबा अबेबाथ' हाबनो हायासै बथलनि थाखाय नायलाय जुदि बायसान्स जुथा सेन्देल गानालासिनो फैबाना नै बेफोरथ' हाबखागोन एकदम डेन्जार माबायदि जाना दं नै लोगोफोर नोंथांमोनहा निज्ला स्पटनि हालोदखौ नुनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर डेलि भिडिअबो लाबोनो हायाखै लाइभआव बिराद फ्लक्चुएसन जागासिनो गोजौ गाहायनो ओमफ्राय दस्रा प्लानिंबो जागासिनो
नोंथांमोनहा मिनि ब्लग नायाखैबा नायदो मिनि ब्लगाव मिन्थिगोन स' बिनि थाखाय आं दस्रा भिडिअ लाबोगोन थाबैनो लाबोगासिनो लोगोफोर नायनो हागोन बेसे समायना जोमैजों माबायदि नुहरदों ओरै कालारा बरिया नुदों ना स' नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालाम इनफरमेसननि थाखाय माखासे मिन्थिया माने फैयो गोजान गोजाननिफ्रायबो आरो नैबे दालाङा नै दासिमबो माबोरै जानानै दङ नोंथांमोनहा नुखाबाय लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय